हान्थामेला बिफाननिफ्राय मोनसे गोनांथार फोसावथाय गारिनि जाब्रबथायजों जिउ गोमायोब्ला सरकारनिफ्राय मोननो हागोन राङारि अनसुंथाइ सरासनस्रायै हिट एन्ड रान एक्सिडेन्टजों भुगिनांनाय एबा जोखोम जानाय जिउ गोमानाय सुबुङा मोननो हायो सरकारनिफ्राय नोगोद रांनि अनसुंथाइ हिट एन्ड रान जाब्रबथायनि अनगायैबो जायखिजाया रोखोमनि गारिनि जाब्रबथायजों भुगिनांनाय सुबुंफोरनि मुङावबो मोननो हायो सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ सोरबा गारिजों जुदि सौग्राव जानानै थैयोब्ला ओमफ्राय सौग्रा गारिखौ मोनाब्ला बे खारखुमालांबायबा बेनि गारि नाम्बार थाम्बार जेबो मोनाखैबा रेसपेक्टिभ पुलिस स्टेशननिफ्राय मोनसे रिपर्ट लानानै डिसि अफिसाव साबमिट खालामफैयोब्लानो बेखौ डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटियाव पास जायोब्लानो बियो 2 लाख थाखा सिदा मोनो गारिजों सौख्लाय जालांनानै जिउ गोमायोब्ला एबा गिदिर जोखोम जायोब्ला जोंनि गोबाङानो दुखुआवल' नांथाबनानै थायो नाथाय बेनि गेजेरजों माबा मोनसे खाबुखौ मोननो हायो बे बाथ्राखौ मिथिया मटर भेहिकल एक्ट 1988 नि जोहै हिट एन्ड रान जाब्रबथायजों जिउ गोमानांनाय जायखिजाया सुबुङानो सरकारनिफ्राय मोननो हागोन नोगोद 2 लाख रां आरो गोब्राब जोखोम जानाय जायखिजाया सुबुङा मोननो हागोन नोगोद 50,000 रां बेफोर खाबुफोरखौ माबोरैहाय मोनफुंनो हायो बेनि सोमोन्दै रायजो राजाफोरनिसिम मोनसे खौरां मेलनि गेजेरजों आबुङै फोसावनानै होदों क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि धजेन बसुमतारिया बे समाव धजेन बसुमतारिया मा बुंदों नोंथांमोनहा आबुङै मिथिनानै लादो जोबोद मोनसे गोनांथार फोसावबावनाय नैबे जोंनि हान्थामेला बिफाननिफ्राय माने बेखौ बहुदानो हयथ' मिथिया जोबोद गोनांथार बेखौ मिथिनाया माने ओरैबादि माने एक्सिडेन्ट केस जोंनाथ' एक्सिडेन्टआ जेनेबा रावबो गोसो जानानै एक्सिडेन्ट जाया जों बेखौ बयबो मिथियो खिन्थु बिनि गेजेरावनोथ' एक्सिडेन्टआ जाफ्लायबाय थायो जों नुयो दा बहाय माने गोसो गैयाब्लाबो माने नैबे खोथाखौ जों होनथारनांगोन मानो होनबा जोंनाथ' अननायासो बांसिन खिन्थु बिनि गेजेरावनो एक्सिडेन्टनि उनावहाय फाइनान्सियेल बेनिफिट दं नामा आरो बे माबादि बे जिनिसखौसो आं बुंनो नागिरदों दा बहाय आसाम गभर्नमेन्टआ गोदानै मोनसे माबा लादों मेजार्स लादों बे अबयसे माबानिफ्रायनो दङ 2022 निफ्रायनो बे नटिफाइ होनाय दङ बहुत खेथ्रआव मिथियावनो जा बा सोरबा रोङियावनो जा बे जिनिसा थालाङो दा आं दिनै स्पष्ट भाबै बुंनो नागिरदों जे एक्सिडेन्ट जायोब्ला खिन्थु कम्पेनसेसन होनाय बेबस्था दं बिसेस करिया माने हिट एन्ड रान माइखौ बे हिट एन्ड राननि थाखाय गभर्नमेन्टआ मोनसे माने एकदम खुब गेरेन्टिड मोनसे माबा खालामदों नटिफिकेसन खालामदों बे हिसाबै मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो मोनसे गभर्नमेन्टआ माने डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि दानानै होदों जेराव माने डिसिएस चेयारमेन नेशनेल इन्सुरेन्स कम्पानिनि माबाया मेनेजारा जाबाय मेम्बार सेक्रेटारि आरो बेबायदिनो कमिटि मोनसे थायो जेराव डिटिअ थायो एसपि थायो बेबायदि मोनसे कमिटि दं दा हिट एन्ड रान केसनि उनावहाय बेनिफ्राय माब्रै मोननो बेनिफिटखौ बेखौसो आं बुंनो नागिरदों दा हिट एन्ड रान केस जायोब्ला जाथाय जानायनि उनावहाय रेसपेक्टिभ पुलिस स्टेशना रिपर्टखौ जेब्ला बानायगोन बेहाय माने रिपर्टआ माने बै रेसपेक्टिभ पुलिस स्टेशननि दारैनो फैगोन खिन्थु बे सिदा माने डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनाव फैनांगौ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनाव बेखौ फैनांगौ आरो हायोब्ला कपि मोनसे डिटिअ अफिसाव हर ओमफ्राय जोंना मान्थलि मिटिं जाखायो ओमफ्राय बै मिटिङाव बेखौ जुदि प्रमान जायोब्ला बे माने लोगो लोगो बे कम्पेनसेसनखौ मोनगोन आच्छा हिट एन्ड रान केसा मा बेखौ बुजिनाया जोबोद गोनां बे ओरैबादि जे हमनानै ला सासे मानसिया एक्सिडेन्ट जानानै गोलैनानै दं थैबाय आरो ओमफ्राय बेबो गारि सालायदों हमनानै ला बा गारि सालायाखै खिन्थु सोरबा गारिया बेखौ सौख्लायनानै गालांबाय खिन्थु सौख्लायग्रा गारि एक्सिडेन्ट खालामग्रा गारिखौ नागिरनानै मोनाखिसै माने सौनानै खारलांबाय आरो हमनानै ला बेबादिखौ हिट एन्ड रान केस होनो खिन्थु एक्सिडेन्ट जानाय गंनैबो गारि सौग्रा ओमफ्राय सौजाग्रा गंनैखौबो मोनोब्ला बे खिन्थु
हिट एन्ड रान केसाव गोग्लैलालाय बिनि थाखायबो आलदा मोनसे माबा सेटआप दं बिनि थाखायबो स्किम दंखायो मात्र नांला होननानै जाहाथे जिरायनानै थाया बेल' दा आं स्पेसियेलि नैबे हिट एन्ड रान केसखौ बुंदों सोरबा गारिजों जुदि सौग्राव जानानै थैयोब्ला ओमफ्राय सौग्रा गारिखौ मोनाब्ला बे खारखुमालांबायबा बेनि गारि नाम्बार थाम्बार जेबो मोनाखैबा बेखौ हिट एन्ड रान केसनि दारै माने रेसपेक्टिभ पुलिस स्टेशननिफ्राय मोनसे रिपर्ट लानानै डिसि अफिसाव साबमिट खालामफैयोब्लानो बेखौ डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटियाव पास जायोब्लानो बियो 2 लाख थाखा सिदा मोनो थैनाया ओमफ्राय सिरियास इन्जुरिस जायोब्ला बिसोरो 50,000 मोनो गतिके बे बेनिफिटखौ लानांगौ आं रायजोफोरखौ खावलायदों बे दङ दाबो दङ सोलिगासिनो दङ बेखौ माने भुल दा खालामदों आरो माबाफोर मिथिनो लुबैयोब्ला जुदि मिथिजोबाखैब्ला बुजिजोबाखैब्ला सिदा नैबे डिटि अफिसाव फैनानै सोंफैब्लानो मोनगोन आं बेखौ खावलायबाय गोजोन्थों